फैसाब्लाबो बाखिब्लाबो नोंनावनो लेंबाय थाखायो। बाजै, दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो। दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो। नगरब्लाबो बाखिब्लाबो नोंनावनो लेंबाय थाखायो। बाजै, दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो। दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो। गाबोन सोरांब्ला फाङा सिङा फैयोबोला। थौ गेग्रेबखौ हरखोमानानै होजोबथारगोन आं बाजै नोंनि बाखिखौ। सुख'जोबगोन आं बाजै जौ बाखिखौ। 10, 20, 30, 40, 50। ओइ एमाव जाग्ला। नोंनानाव ददेरेखौ नुगौबा नुगौबा जौ लोङो जों नोंनावबा जौ। नोंनानाव ददेरेखौ नुगौबा नुगौबा जौ लोङो जों नोंनावबा जौ। ना बेदर नांलाया, जाग्रा मुवा नांलाया, नोंनानाव ददेरेनि गावदां महरखौ नुयोबोला। नोंनानाव ददेरेनि जारो महरखौ नुयोबोला। रावबो सिख्लाफोरजों रुजु जाया बाजै, सान गोरलै बायदि नोंनानावा। खें खें आइनि रायनाय बेसे खोनासंबावनो, रायथिना होदो लाथारनोसां बे बोसोरावनो। नगरब्लाबो बाखिब्लाबो नोंनावनो लेंबाय थाखायो। बाजै, दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो। दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो। नारहि नारि होमबा नारहि गारि। गोजां बोथोराव खुवा खुनायाव थोरसि लथा सुनायाव लोमजाबायब्ला। गोजां बोथोराव खुवा खुनायाव थोरसि लथा सुनायाव लोमजाबायब्ला। खर' नाना होगोन आं, खानाय खानना होगोन आं, दाबादियाव लोमजाबायब्ला, दाबादियाव मोदोम गोरलैब्ला। नखरब्लाबो बाखिब्लाबो नोंनावनो लोंबाय थाखायो बाजै। दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो। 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 जयै लासैलै जों।